Hi guys, welcome to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि बे ASP ब्लग चेनेलाव गिबियावनो आं गोसो गोरबोजों बरायनाय थाबाय बैसागु दाननि दिनै बैसागुनि सेथि फोरबो दिनै बैसागुनि सेथि फोरबोआव जोङो गानै जोमै ओंखारबोबाय आरोना लोगोसे बिमा बिफानो मान बावनो होननानै ओंखारबोबाय आरो गामियाव लोगोसे आबै आबौ दंबावो आरो बिनिफ्राय आंनि मामि बाबानि मामिनि आबै दङ बिनोबो मान बावनांगौ नोंथांमोना देखायलांबाय थागोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरो मोजां मोनदोंबा लाइक एन्ड शेयार खालामना होबानो जाबाय लोगोसे साबस्क्राइब खालामनोबो दाबाव खाथियाव थाखानाय बेल आइकनखौबो थुनो दाबाव आरोना नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दिनै बैसागुनि सेथि मायथाइ जेनेबा फोरबो नालाय दिनै फोरबोआव माने जों गानै जोमै एकदम देलाय मालाय ओंखारबाय आरोना बैसागुआव नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना आङो नोंथांमोननो देखायलांबाय थागोन आरो गामिनि माखासे गेदेर गोलावफोरखौ मान सनमान लानांगौ एसे नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना नुलांबाय थागोन दिनैनि भिडिअखौ आं नोंथांमोननो देखायलांबाय थागोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो प्लिज गाइस जोङो दिनै बैसागु फोरबोनि सेथि मायथाइयावनो बिमा बिफाखौ मान बावनो थाखाय थांगासिनो आरोना सानैजों जों हिनजावफोर सानैजों फिसाजोआ थाबाय मन्दिराव बिमादैमोनजों जों सानैजों दा थांगासिनो जोंहा मामा बाबा माने बिसोरनो मान बावनो थांगोन आरो जों फोरबोनि माने बोसोर गोदाननि एसे मान लानो आरोना जों दा हिनजावफोर सानैजों थांगासिनो फोरमान नोंथांमोना नुगोन आरोना आं मान बावनायखौ दानो थांगासिनो न'आ माने आंना एसे सिगाङावसो जोंना बिमा बिफा न'आ एसे गाहायाव खोला जायो जोंना साहा जायो जों दा आङो बिमा बिफानि न'आव फैगासिनो आरो मान बावनो बोसोर गोदाननि खनसे नोंथांमोना नायलांबाय था आरोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामना होबानो जाबाय शेयार खालामना होबानो जाबाय नायदो गाइस बे आंनि मादार फादार आरोना मादार फादारनो आं दा मान बावनो नागिरदों आर'नाइ गस्ला गामसा लाबोदों आरोना आरो मादारनि थाखाय दख'ना लाबोदों आरोना जोङो दा हिनजाव सानैजों खुलुमनानै बोर बिनोसै आरोना एसे बोसोर गोदाननि बोसोराव खनसेल' नालाय बेखायनो गोग्गोमै माने मान एसे मानजों सनमानजों बोसोर गोदानखौ बरायनो थाखाय खुलुमबाय आरोना जोङो नायलांबाय थादो नोंथांमोना नुलांबाय थागोन भिडिअखौ बिदिनो आरो गोबां दंबावो होनांगौ गोनाङानो न'खरनि जाथि परियाल बिराद दं आरोना जोंहा दा बेफोराव गासिबनोबो होजोबनांगौ नोंथांमोना देखायलांगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जोङो दा खुलुमखांनानै दा आरो दंबावो आरोना होनांगौआनो नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ गाइस नैबेखौबो नायदो नैबे आबौ बोराय आरो जों गामिनि गोदोनि आबौ आरोना बेनोबो होखांबाय जों दहायनो बेनि भिडिअखौ आं लानाय जायासै बिराद सर्ट जादों टाइमा लोगोफोर गाइस ओरैजाय नानिमोना खुलुमदों आरोना आंनि बिनानावमोना आरो लोगोसे नै आंनि बिखुनजोनोबो मान होबाय आरोना बिखुनजोनोबो मान होबाय मान होनानै खुलुमबाय गोदान बोसोरनि खुलुमगासिनो बयबो आरो नैबे जोंहा आबै आरोना जोंहा मामिनि बिमा आरोना आबै जोंहानि न'आवनो फैखादोंमोन फैनायावनो बेयावनो होखाबाय आरो बेनोबो मानखौ बेनोबो होखाबाय एडभान्सै माने जोंहानि न'आव फैनायखाय होबाय आरोना गावसिनि न'आव थांलायलायनाङासै फैनायावनो होखाबाय आरो मानखौ ओमफ्राय दा खुलुमबाय खुलुमनानै गोदान बोसोरनि खनसे आरोना नोंथांमोना नुगासिनो जों दा खुलुमगासिनो मान बावबाय गोदान बोसोरनि बयनिसिमबो गेदेर गोलावजों आथिं हमनांगौ नालाय बेनिखायनो हमबाय आरो जोंनि बाथौआरि धोरोमा बिदिनो गोजा आरो नायलांदो ओरैजाय नै बिखुनजोखौबो आं खुलुमबाय गोदान बोसोरनि मान बावखांनानै नायलांबाय थाबानो जाबाय आरोना हेल' गाइस नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंबा आंनि भिडिअखौ लाइक खालाम शेयार खालाम आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुनो दाबाव साबस्क्राइब खालामनो दाबाव दिनैनि भिडिअखौ आं बेसेबांनो हगारनोसै नोंथांमोना जुदि मोजां मोनोबा भिडिअखौ ओरैबायदि शेयार खालाम कि बर'नि कालसारफोरखौ आरोना दिनैनि आं रिकुवेस्ट आरोना नोंथांमोननिसिम भिडिअआ आंना बेसेबांल'सोमोन जि दंमोन आं बेखौनो बानायनानै हगारबाय आरो बैसागु सम लोंनाय जानायनि सम आरोना दिनैनि दिना बेनिखायनो आं बे भिडिअखौ माने एसेबांल' बानायबाय नोंथांमोना जुदि मोजां मोनोबा बे भिडिअखौ लाइक एन्ड शेयार खालामना साबस्क्राइब खालामना दाबावबानो जाबाय आरोना लोगोसे नोंथांमोननि हाजासे लोगोफोर दङबा बेसेबां हायो एसेबांनो शेयार खालाम बर'नि कालसार आरोना बेफोर कालसारफोरखौ नोंथांमोना शेयार खालामनानै होबानो जाबाय दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'बाय गोजोन्थों थेंक इउ खुलुमबाय।